खुलुमबाय स्टुडिय'आव आं आमिना सरगियारि दिनैनि गिबि सारिनि रादाबफोराव दं रायजोआव 13 साननि गेजेराव 10 खेब बारायबाय पेट्रलनि बेसेना दिनै पेट्रलनि बेसेना 89 पैसा आरो डिजेलनि बेसेना 85 पैसा बारायदों क'क्राझाराव बेसेन बांनायनि हेंथायै कंग्रेसआ हानजा सुरनानै सोमावसारदों बाक्सानि सावगारि आरिमुगिरि जिन्तु महना ललित कला एकाडेमि बान्थानि थाखाय सायख'जादों मख'नो गोनांदि हादरनि गासै सा 20 सावगारि आरिमुगिरिफोरनि गेजेराव आसामनिफ्राय बे बान्थानि थाखाय बिथाङाल' सायख'जायो मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ सत्य साई ग्रामाव देहा फाहामसालि लुनायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों भारतआ श्रीलंकायाव 40,000 टन डिजेल दैथायहरगोन हुनि बादिब्ला कर'ना भाइरासनि मोनसे गोदान मिउटेन्ट मोननाय जादों बेखौ एक्सयनि मुंजों मोनथिनाय जादों जाय कर'नानि गोदान स्ट्रेनआ अमिक्रननिख्रुइबो खैफोद गोनांसिन सनी टिभिनि मुंदांखा फावगिरि कमेडियान कपिल शर्माया 41 बोसोर जाबाय बिथाङा 1981 मायथाइनि 2 एप्रिलाव जोनोम जादोंमोन आफगानिस्ताननि सोनाबारि रायजो हेरातआव 1 एप्रिल खालार शुक्रबार खालि बमा बेरफ्रुनानै सा 12 सुबुंफोरनि जिउ गोमायो आरो 25 सुबुङा जोखोम जायो नामाज फरायनाय समाव माइकजों लाउड स्पिकार होनायखौ बोखाराब्ला मस्जिदनि साखाथियाव हनुमान चालिसानि मन्त्र फरायगोन होननानै बुंदों राज ठाकरेआ भारतआव 184.49 कौटिनि बांसिन कभिड भेक्सिन थुनाय जाबाय नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों।